गासैनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। आंनि मुङा असफ बर', गामि दारगासुआ। दिनै बे भिडिअखौ बानायनो गोनां जाहोना जाहैबाय दाखालि साननैसो जि जाथाय जालांबाय। दिनै मास मोनसे जानोसै जाथाया, मास मोनसे बारलांबाय। जि जाथाय जालांबाय बे जाथायखौ लानानै माने माखासे दावराव दावसिनि थाखाय आङो बिमेल जे चेयारमेन, बे चेयारमेन बिथांजों जे आंनि हिन्जावा रिलेसन मोनसे जानानै दङ, बेखौ आंबो मिथियामोन। बे जाथायनिफ्रायसो थारमाने आं हमनानै मोनबाय बा गासै जायगायाव सोंख्ल'नानै जिखिनि खौरां मिथिबाय बिनि चरित्रनि सायाव, बेनि थाखायसो आङो बिसानाव थांनानै बिनि हिन्जावनियाव जाथाया मा मारमोन बेखौ आङो सोंहैदोंमोन। बे सोंहैनायनि उनाव आङो मानि थाखाय भिडिअ रेकर्डिं खालामदोंमोन, जाहाथे प्रुफ थाथो आरो इउपिपिएलनि मानसिफोरा बे खोथाखौ मिथिथो होननानै आङो प्रुफ थाथो, मानि थाखाय बुलायनाय, मानि थाखाय आंनि हिन्जावखौ बुनो थांनाय, बे खोथानि थाखाय इउपिपिएलनि मानसिफोरा जाहाथे मिथिना थायो बिमलनि चरित्र आरो आंनि हिन्जावनि चरित्रआ माबायदि। बेनि थाखाय आङो भिडिअखौ सिक्रेटलि रेकर्डिं खालामना लादोंमोन। आरो बे रेकर्डिंखौ आङो इउपिपिएल भेरगाव इउपिपिएल मोनसे ग्रुप दङ, वाट्सएप ग्रुप। आंनि मिसेसनि वाट्सएप एकाउन्टनि थ्रुयै आं बे भिडिअखौ बे एकाउन्टआव आपलड होदोंमोन। दा खोथाया जाहैबाय, आपलड होखांनायनि उनाव बे ग्रुपआवथ' इउपिपिएलनि गोजासो मानसि, बे ग्रुपआव इउपिपिएलनि गोजासो मानसि। सोरबा फोरोंनायनि थाखाय, सोरबा मानायनि थाखाय आं सोरबा बिपिएफनि मानसिनो, बिपिएफनि पेज सालायग्रानो बे भिडिअखौ हराखै। आङो इउपिपिएलनि मानसि, इउपिपिएलानो बानायनाय, इउपिपिएलानो ग्रुप बानायना लानाय, इउपिपिएलनि 3 एडमिन दं बेयाव, 200 बेसेबांबा जन बेयाव ग्रुप मेम्बार दङ। बे ग्रुप मेम्बार थानाय बेयाव आङो जाहाथे बिमेलनि चरित्रखौ गासिबो मिथिथो होननानै भिडिअखौ आपलड होदोंमोन। दा बिनि गेजेराव नोंसोरनि इउपिपिएलानो जुदि बे भिडिअखौ सोरनिबा थ्रुयै भाइरेल खालामोबा, सोरखौबा केस होगोन मा होगोन बेखौ बुंस्लायस्लाय नों गावनि ग्रुपआवनो नोङो सोंना नायलाय, नोंसोरनि ग्रुपआवनो सोंना नायलाय सोर दुस्थु दङ, नोंखौ भाइरेल खालामनो सेस्था खालामग्रा सोर दुस्थु दङ, नों सोंना नायलाय। एसें जुदि नों स्मार्टबा आरो नों गावनि दायखौ एरसोखोमानो दायो नोङो गोदान गोदान खोथा खेंफोरथि होनानै फोजोबनो नागिरदो गावनि दायखौ। मानो होनबा दानिया जोंनियाथ' मा होनो, दाय मावबाय, फेसबुक पेजफोराव फैबाय, फेसबुकनि निउसफोराव फैनानै आं नङा, आं दाय गैया बेखौ बुंबाय, खेंफोरथि होबाय। खेंफोरथि होबानो जोंनिया दाया जोबो। जोंफोरो बे रखम खेंफोरथि होफैबाय। आङो बेबायदि सोरनिबा निउसखौ लिंहरनानै मा लिंहरनानै खेंफोरथि होबाय थानो सम गैया। नोंसोरनि सभाब चरित्रखौबो आङो नायनानै नेबाय थानो हानाय आंहाबो सम गैया। बेकार सम आंनियाव गैया थारमाने बिमेल, मिथिबाय। आरो नों मा खोथाखौ लानानै नङा नङा होनबाय थादो। नोंसोरनियाव प्रुफ गैया, नोंसोरनि प्रुफा दासान्दि मोनसेबो मेसेज गेलेनाय माबा माबिया दायो माने नोंसोरनि मबाइलाव थायैखाय, आंनि हिन्जावनि मबाइलाव थायैखाय प्रुफा गैया। नों एसे स्मार्टथ', नों केसखौ होग्रोलाय, नों केसखौ होग्रो। केस होग्रोखांनायनि उनाव नोंनि मबाइल कल डिटेल्स दिहुननो हायो ना हाया, सोरदों खै घन्टा रायलायो। आंनि हिन्जावदो रायलायाखै होनदों, आंनि हिन्जावदो लाइन मारियाखै होनदों, आंनि हिन्जावखौ लोगो मोनाखै होनना बुंदों नोङो। खिन्थु बै हराव जे नोङो 10ता बाजायालागै नोङो बै नोंसोरनि मांखरसालि, मानसि फबनाय जि जायगा बागान खाथियाव गारि लाखिनानै सना माइनाव होननानै मानसि हिन्जावफोरखौ कल खालामबाय थायो। आंनि हिन्जावखौ कल खालामाखैबा सोरबा सासेनि दो रायलायनाय कल माबायाथ' ओंखारगोन। केसखौ होग्रोखाम नोङो, आंखौनो हो केस। बिनि उनाव नोंनि कल डिटेल्स दिहुननो हाया केस जाखांनायनि उनाव आं नोंसोर फैसानि पावारनि मानसि, नोंसोरा मालाय खोमानो हानाय केपासिटि जोङो सोरखौबा माने निउसखौ लिंहरब्रबनाय मा लिंहरब्रबनाय नोंसोरा हयथ' नोंसोरनि दायखौ खोमोरनायनि नोंसोरा पावार दङ। दा बे नोंसोरनि लाइन मारिनाया जुदि नंमारामोनबा नोंसा हिन्जावा आंनि हिन्जावखौ होसोथाबनानै बुनो थाङामोन, सोब्बानो थाङामोन, कल खालामनानै रायहरामोन, दमहरामोन। आरो नङाबा आंनि हिन्जावा
न'खौ गारनानै गथ'खौ गारनानै ब्लड खारनानै थाहैयामोन। दायानो गैयाबा नोंसोरा भुलानो गैयाबा रायजो दोङो रायजोआ सावरायगोन नोंसोरनि बुलायनाय मानायखौ रायजोआ खोनाना थादो। थ' बेफोरखौ माने रायजोआ मिथिनांगोन, सल्भ जानांगोन मा मारमोन खोथाया। थ' दिनै दाया ओंखारनाय लोगो लोगो आं मिथिनाय लोगो लोगो आंनि हिन्जावा खारनानै थाहैबाय। दा बेयाव आंहा मा दाय? नोंसोर लाइन मारिबाय, लाइन मारिखांनायनि उनाव दाया जाबाय, गासिबो मिथिबाय, बिनि उनाव आंनि हिन्जावा खारनानै थाहैबाय। दा फाथिलाय बिसिगोन नोंदो होननानै दम हरबाय थादो। दाया होमबा आंसो बेखौ बुना हरदो होना हरदो नामा होमबा आं? नोंसोरो दायखौ खालामबाय, नोंसोरो खेलाखौ गेलेबाय, ससियेल मिडियायाव फैनानै खेंफोरथि होबाय, दाया जोबखाबाय, सोरखौबा एफआइआर होनोसै होननानै दम होबाय। एसें दम नोङो नंखाय एकदम ससियेल मिडियानि थ्रुयै नोङो गावनि दायखौ नंखाय दिन्थिनो नागिरदों नोङो। एफआइआर होग्रोलाय, आंखौनो हो नोङो एफआइआर। बिनि उनाव नोङो नोंनि कल डिटेल्स दिहुननो हानाय आङो। कर्टआव केसा सोलिगोनथ' नङा होमबा? नोंसोरथ' अभार स्मार्ट मानसि, कर्टआव केसा सोलिगोन, नोंसोरनि कल डिटेल्सआबो ओंखारगोन ना ओंखारा जेथिया केस सलायगोन। खै घन्टा खै मिनिट सोरदो रायलायो। आरो खोथाया जादों मा, आंनि हिन्जावा पश्चिमबटला भिसिडिसिनिसो वर्कार हिसाबै खामानि मावबाय थादो। नोंथ' टटलापारा भिसिडिसिनिसो चेयारमेन। बिदिलाय नोंहा मा नांनायनि कल खालामलायबाय थानो, बा माबा साहा हटेलाव साहा लोंनाय जानाय खालामनाय, माबा शपिं मलाव थांनाय ज' थांनाय माबा खालामनाय, सना बायनानै हरनाय, मा नोंसोर जुदि नोंसोरनि माबाया जुदि चरित्रआ थिग मारबा मा हिसाबै बेबायदि जाबाय थादो? दा खेंफोरथि